4 लाखनि खोथाखौ लानानै आं बुंफिननो गोनां जादों। दिनै गबिन्दनि एगेन्स्टआव रावबो दिनै धर्ना होनांगौ दोरखार गैयामोन। गबिन्द बसुमतारिया मुरख दैदेननायावनो एनडिएफबिया जोनोम जादोंमोन आरो बिनि दैदेननायावनो गोबां मानसिया मुंख्लं जादों, गोबां मानसिया आथिं लेंग्रा जादों, फंगु जादों। बिनि दाया गबिन्दनि। गबिन्दआ जेब्लासिमहालागै जेराव निमाहा बिया आरो अब्लासिमहालागै एक्स एनडिएफबिया धर्ना होगोन, बिनि एगेन्स्टआव गसंगोन जोङो। सोरबा सासेया बुङोब्लाबो जों बेखौ मानिनाय नङा। जों एक्स एनडिएफबिया गबिन्दनि एगेन्स्टआव धर्ना होगोन आरो बिनि सायाव जोङो गबिन्द बसुमतारी, नोंखौ दिनै ओरैनो अदालगुरि डिस्ट्रिक्टआव नोंथांनि मुरथि खालामनानै ओरैनो सावाखै, मिथिबाय? दिनै नोंखौ जों सावनोबो बिदि सावनो गोसो गैयामोन, नोंनि फंसे रावाव जोङो सावनो गोनां जादों। थ' लोगोफोर, बिथांनि मुरथि सावनायखौ नोंथांमोना नायनो हागोन आरो गोबां जायगायावनो अदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो सावदों आरो सावगोनबो। चिरां डिस्ट्रिक्टआवबो बिनि बिदि खालामनानै जोङो सावगोन। स' लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा शेयार, कमेन्ट खालाम आरो बयनोबो राननानै। आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।